everyone, welcome back to my YouTube channel. आंनि प्रियंका बर' चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय। स' लोगोफोर जोङो दिनै बरबरि फुजा नायनो फैदों आरोना। बरबरि फुजाखौथ' नोंथांमोना सोरबाफोर नुवाखैबो जानो हानाय। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम एसे शेयार खालामनो सानबाय। स' लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनायनि इन्टारेस्ट मोनोबा थुबाय थादो आंजों लोगोसे। आं नोंसोरनो हानायमानि एसे देखायलांनोसै लोगोफोर होननानै जों बरबरि थाना खाथि सफैबाय आरोना। बे फुजायानो मोनफैयो होनजायो। नैबेयाव पुलिसफोरा नेदों आरोना कि गारि चेक खालामदों आरो। जों गारिखौ दोनहैबाय ओमफ्राय दायो फैबायानो जों फुजा फारसे मोनबायानो लोगोफोर। नै लोगोफोर गेट मोनबाय, गेट बरबरि फुजानि गेट मोनबाय लोगोफोर। नै बेफोरबायदि साजायदों नोंथांमोना नायदो, एकदमबारे लाइटजों साजायदों आरोना गेटखौहाय। बिथांमोननिसिम साबायखर थाबाय दावस्रि। जों लोगोफोर मन्दिर खुलुमखांना फैबाय आरोना। दा एसे बेरायनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो। नै लोगोफोर बियो औवानि जेला आरोना। बेखौ कालार फोननानै खालामदों आरो जायफोर दुष्ट खामानि मावो आरोना बेफोरखौ बेवहाय सोना दोननाय जायो। ओमफ्राय
दा गैया आरो दिनै रावबोखौबो नुवाखै जोङो सोनाय जों थांखानानै सिगाङाव एसे सोरखौबाफोर सोदों नामा मिथिया आरोना लोगोफोर मानि थाखायबा सोजाखो बिसोरबा सिगाङाव सोजानायफोराबा लोगोफोर जोङो दा चावमिन जानो नागिरदों आरोना हटेलावहाय नेगासिनो जोङो ओमफ्राय दाबो लाबाखै एसे बावबायमोन आरो नेनो बाबायमोन ओमफ्राय उफाय गैया नेबाय थानाय फाइनालि जोंना लोगोफोर सफैबाय आरोना नै चावमिना चिकेन चावमिना जानोसै लोगोफोर जोङो चावमिनखौ जाखांबाय आरोना चिकेन चावमिनखौ ओमफ्राय दा ओरैबायदि अखा हाना होबाय लोगोफोरनि जों बोरै थांगोन दा बेफोरबायदि जाबाय आरो ओमफ्राय बिदिनो हटेलावहाय दसे गोबाव जिरायबाय आरो जोङो नै लोगोफोर खालि जाजोब्बाय आरोना अखाया हानानै दसेनो ओरैबायदि अखा हाना होदों स' लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय भिडिअ खालामनो हाला अखा हाबाय बाय बाय लोगोफोर